जत नाई तनाई ताखौ बुखुक संनो सिनी बखानी साथी यूट्यूब चैनल लासगो तिनी कथार सेनानी साल जतन खा कहाते खुलुमंग याफाव हारी बुसुनो सिमी बाबा गरिया बिया करैनी बाबा गरिया बिया गना पूजा खलाई खुनोई तंगलाई जामानी तिनी के सालसनी हर्सनी नि उलो बाबा गरिया बिया करैनो ते बाबा गरिया बिया गना तिनी पूजा खलाई खुनो लाइमानी उलो बाबा गरिया नि कायानो तुयो रहजागनाय बने उलो अंके जत जानी जा नक नक आमाइलुमते आमा खुलुमनो पसारगै खुनो लाइजानाय तिनी कथार सेनानि सालो आं जत नाई तंनाय ताखौ बुखुक संनि थाने कायसा कक सानि मुसुगबो चिनी बुखुक खरकसा बाबा गरियानि रसा मंग्रक कवांमा केसेदन रसा लहाते तकेरक बुखलाइजाक चिनी बुखुक अख्रा चंद्रा जमातिया ते चिनी बुखुक गुणमाली जमातिया चिनी ताकुक अख्रा हेमंद्र जमातिया बरंनि लगेव आं बुतंगो के मुताइनि रसा मंग बाबा गरियानि रसा मंगनो जों रसा लाइमानि कायसा केसेदो बेलाइखे खातंग थगो खास्रांगो बु बरक बाय हालौगे के जामंग रंग या फानो रसा मानि बांगै के रसा मंग रक्तमा तमा बो आं कायसा कायनै किसा या फांगो रसा वै खनारनाय जगनि नफां मा फायखा सृष्टि नो सेनानि बांगै साल ताल नले जिंगला संगै गोसों गोख्रां बहनरबै जगनि नफां मा फायखा निनि महिमाले अपार नखा तै हर नखबार बंबार निनि महिमाले अपार तै तांसा रसा मंगनि नबो याफां नते किसा रसाय खनारसिनाय रसा मंग तंगु अर केसेदो तै रसा मंग अमरका तांनैनि बादैबो तै तांनै तांथार अंखना असक मैतमालि आंबो दाइरगो सैनारक जाकरैबा अम रसा मानिबो दगजाक 2008 रग रेकर्डिं खलाइजाक माने अंखना के तै कायसा नते किसा रसाय खनारसिनाय मुताइनि खुफां मागै सोंले आसाय रोजाखा नगबार बंबार नों सिदि नगबारनि नफां सागनि कारे रुखा तिलकनो सालनि नफां सालमनि तालनि नफां तालमनि सागनि बैसागनि कारे रुखा फुनुखा बेरे बनि हालुगनो जिनि बुखुक अक्रा संते ताखौ अक्रानो खानि खुलुम हासालनि तंतो तैफानो आं माया फावो आनो निरगनि लगेव तैदुलै बाबा गरियानि कथा रसा मंगनो निरगवाय बाक्साके रंग लगेव तैदुलै रसा रमानि बांगै